बेंटल इउनिटनि मुं लानानैहाय बिसिनि न'खरनि मानसिया आंखौ दोनफिहरदों आरो। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों जाहैबाय बर' मानसि एनकाउन्टार खालामजानाय। बियो उदालगुरिनि होननानैहाय आङो मिथिनो मोन्दों। सानजौफुनिफ्रायनो निउस ओंखारगासिनो दङ। मारै बेबायदि गुबुननि न'आवहाय लांनानै बेफोरबायदि एनकाउन्टार खालामहैदों बेखौ दासिमबो रोखा बुंनो हाया रावबो। आसाम पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला माने बेखौहाय सिखाव दाखायत खालामग्रा दाखाथि खालामग्रा होननानैहाय नाम सुदों। बिथांमोनावहाय मा फोरमान दं बेखौबो जोङो दाबो रावबो मिथिया। नाथाय गोसोआव दुखु मोननाय फैदों। बेफोरबायदि जोंनि बर' मानसि थैनाय नुनायलाय गोबावसैमोन जोंनि बर' मानसिया बेफोरबायदि एनकाउन्टार जायैया। माने बै थांनाय समावहाय जेनाखि जोंसार बिथांमोनखौहाय NLBनि मुङावहाय साजायनानैहाय एनकाउन्टार खालामदोंमोन। बेफोरबायदि पुलिसनि आखायाव जिउ गोमानाय खोनानाया गोबाव जाबायमोन। आरो दिनैहाय खोनालायबायनो सिखाव दाखायतनि मुङावहाय जोंनि बर' हारिनि सासे सेंग्राखौहाय सिखावनि मुङाव दाखाथिनि मुङाव एनकाउन्टार खालामनाय। नाथाय मा प्रुफ दङ मा फोरमान दङ बेखौ दासिमबो मोजां मिथिनाय जायाखै। नुनानै दुखु मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो बुंनो सानदों, आं मैयानि समावबो मोनसे निउस नुबावदों। ब्लेकमेल खालामजानानै गावखौनो फोजोबनानै लानाय। बियो गवालपारानि जाथाय। मैयानि बेलासि समावहाय नुदोंमोन आङो। बैबाफोर गेस्ट हाउसआव नोंथाङा थानो गोनां जादोंब्ला बिसि बिसाय नोंथाङा साबधान, गावखौनो बिराद सांग्रांथि लाखि। मानोना गासैनावबो बे हटेलाव मावग्रा मानसिफ्रानो नोंखौ CC केमेरा सिखोमानानैहाय ब्लेकमेल खालामगोन। आरो नोङो जेब्लानाखि हटेलाव थायो अब्लानाखि CC केमेरा चेक खालामग्रा मोनसे एप्स दङ। बे एप्सखौ नोङो मबाइलाव लानांगौ। बे एप्सआ केमेरा एप्स। माने बेखौहाय केमेरा अन खालामनानै नायोब्ला माने जेराव केमेरा दं बेयावहाय गोजा सिगनाल होयो बे केमेराया। बेजों नोंथांमोना मिथिगोन बेयावहाय केमेरा दं होननानैहाय। बेफोरबायदि ब्लेकमेल खालामजाब्लानो गावखौ जिउ फोजोबना लानांगौ बे नङा। बेखौ खायदा दं हमनायनि। नोंथांनिखौ जुदि सोरबा गाज्रि भिडिअ खालामनानै खेबखोमाबायब्ला आरो बे गाज्रि भिडिअखौ लानानै नोंथांनाव ब्लेकमेल खालामनानै थाखा दाबिदोंब्ला नों थाखाखौ होनो राजि जा आरो बेखौ लेंहर, केस होनो नाजा, फैसाखौ केस होनो नाजा। नों बेसेबां हायो बेखौहाय थाखानि लक खालामहर। नोंनाव दाबिदों नालाय बेसेबां हायो थाखानि लक खालामहर। ओमफ्राय नोङो ग्रुप दानानै दोन, ग्रुप लाखा। ओमफ्राय मा खालाम, सासे इउटुबारखौ लोगो ला, गोजाननिफ्राय केमेरा शुट खालाम, ओमफ्राय बेखौ लेंहर जायगायाव फैसा होनो। अब्लासो जागोन दा बेफोरबायदि ब्लेकमेल खालामग्राया। बेफोरबायदि सिरि सिरि थाखा होनानै गावखौ फोजोबना लाब्लालाय मा जानो। 25 लाख थाखा लांजादों नै बियो। हा हु फानजोबलायदों जाहैदों। जोंनि बर' मानसि नङाब्लाबो नुनानै बिखा खालामदों आंबो बेफोरबायदिखौ खोनानानैहाय। माने थैनायनि सिगां गावनो भिडिअ खालामना गालांदों। दालाय सोर हमनो हाबावनो बेखौलाय, नामल'सो बुंना गालांदों। मोनाबाय नालाय खोमसि जाबाय, ओंखायनो जायगा सोलायनो गोनां जाबाय। नोंथांमोनखौ आं खोन्थाहरखायो सोरबा बेबायदि ब्लेकमेल खालामजादोंब्ला केमेरानि मदद ला, इउटुबारफोरनि मदद ला आरो थाखाखौ केस हरनो नाजा, लेंहर, भिडिअ खेब, हमनानै पुलिस थानायाव लां। आंनि बायदिब्ला बेनो बेस्ट। आरो ब्लेकमेल खालामग्राफोरखौहाय बेफोरबायदि खामानि मावनांगौ। बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा फोरमायलांनो सानदों। आंनियाव मोनसे लेखा फिसा दङ। बे लेखाया नैबेनो। आं स्क्रिनशट खालामनानैबो फट' खेबनानैबो बेयाव होगोन। नोंथांमोना दोन्थ'नानै फरायनो हागोन। ओमफ्राय जाथायखौ आं खोन्थाग्रोनि बियो बबेनिफ्राय सफैदों। बियो जाबाय थांनाय डिसेम्बर 25 थारिख पान्जाबनिफ्राय सफैदों। आंनि मुङाव बेखौहाय सासे बाजिया बोखांनानै लाबोदों। ओमफ्राय बेखौ दिनैसिम आङो नायाखैमोन, मैयानि हरावसो फरायदों। नाथाय बेयाव लेखायावहाय लिरनाय दङदि आं गुबुनखौ थगायनो रोङा, नाथाय आं गुबुनफोरजों थगायजागोन, गादबजागोन, नासयजागोन। थिग बेबायदिनो जादों। ओमफ्राय नैबे सेकेन्ड गाहायाव दङ जाहैबाय, नोंथांमोना फरायनानै नायोब्ला नुनो मोनगोन। मालायनि न'खराव जाथाया जागोन, नाथाय आङो आंनियावसो जाबसिनजागोन। थिग दाख्लै बेफोरबायदिनो जाबाय। आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना दाख्लै, बियो रियेल जाफुंबाय आरो। जाथाया मालायनि न'खराव जादों, ओमफ्राय आंखौ बिराद नारसिनदों दाख्लैबो। नैबे लेखायाव बेखौनो आंनोहाय फोरमायदों आरो आं बेखौ नायाखैमोन, खिन्थु मैयासो नायदों। ओमफ्राय जाथाया दाख्लैनो जानानै थांबाय। दाख्लैथ' आङो मोनसे भिडिअ होदों बै मानसि थैनाय, न' खाथियाव थैनायनि। दा नैबेखौनो फोरमायदोंमोन। नाथाय आं बे लेखाखौहाय मैयासो नायदों। ओमफ्राय बे लेखायाव नायनानै नुनो मोनबाय माने मानसिफोरजोंहाय नारसिनजानायनि सम्भाबना बिराद दं आंनियावहाय। नैबेखौहाय नैबे लेखायाव फोरमायदों।
बियो बाजिन्दोर गिर्जानिफ्राय लाबोनाय सासे बाजिया डिसेम्बराव थांदोंमोन थुक्राझारनि, बियो आंनो लाबोनानै होफैदों बे लेखाखौहाय आंनि मुङावहाय आधार कार्डजों, गावनि आधार कार्डजों आंनि मुङाव बोनानै लाबोदों। रावबो फरायखायाखै, मैयासो आङो फार्स्ट नायदों बे लेखाखौहाय। नोंथांमोनाबो फरायनो हागोन। दा बिदिनो थांनाय समफ्रावबो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअ बानायनायनि सायावहाय आङो नारसिनजाबाय गामिनि मानसिफोरजोंहाय, आंनियाव दाय जाबसिनजोबजाबाय आं नै बिदिनो। नाथाय मेन दायनिगिरि आं नङा, गुबुन मानसिया खोन्थाहरदों पुलिस थानायाव। नाथाय आं भिडिअ बानायनाय हिसाबै आंखौ ओरैबायदि नारसिनदों बेनो आरो। दा बेखौनो फोरमायदों नैबे लेखायावबो। जाथाया जागोन मालायनि न'खराव, नाथाय दाया गोलैगोन नोंनियाव, नैबेखौहाय बेयाव फोरमायनाय दं आरो। आं बेखौ सिगां नायाखै दे, मैयासो नायदों आं। बियो गोथार बिजाबनिफ्राय बोखांनाय मोनफा मोनफा, बेखौहाय लटारि सिस्टेम गावबागाव खाफाल बायदिसो बोखांनानै लाबोयो। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय। नोंथांमोना भिडिअखौ दोन्थ'नानै फरायनो हागोन, आङो स्क्रिनशट होलांजोबदों। आरो बिनि उनावबो मोनसे थुक्राझारनि जाथाय, बै नोंथांमोना लांथां भिडिअ खेबनानै हगारनाय नुदों जानो हागौ सासे हौवानि। बैबो भिडिअ खेबग्राया सोर, नाथाय आंखौसो बेबो धुमखि हरदों। माने बेंटल इउनिटनि मुं लानानैहाय बिसिनि न'खरनि मानसिया आंखौ धुमखि हरदों आरो। आं नामखौबो बुंजोबनो हायो, नाथाय आङो बुंथ'ला नामखौहाय। माने बेंटल इउनिटनि होननायखायसो आङो गिदिर मानसिफोर होननानै सनमान दोननानैहाय आङो भिडिअखौ डिलिट खालामदों। नाथाय आङो उनाव मिथिबाय बेंटल इउनिटनि नङा। बेंटल इउनिटनि नाम लानानैहाय बदनाम खालामनानैहाय आंखौ धुमखि हरदों आरो बिसोर मानसिया। नेनानै थानायनो आं न'आव थांनायखौ, नेनानै थाहैना मायो थाथों, जोंखौ माने हारसिं भिडिअ बानायग्राखाय ग्रुप गैया सानो ना मायोथाय, ओरैबायदि आरो। दा बेनो, दा बिदिनो नै मोनसे भिडिअ बानायब्लाबो दाया आंनियावसो जायो। खेबनानै हगारबाय गुबुन मानसिया, जोंथ' बिनि सायावहाय जेबो रिएक्सनानो खालामाखै। जों बे हौवाखौ रायाखैबो, आंथ' रायबावाखैनो। बै भिडिअ खेबग्राफोरखौसो आङो एसे खोथा बुंदों। थेवबो धुमखिया सोर मोनखो, आं मोनबाय। थिग बिदिनो आरो। दा जेबो नंला, नोंथांमोना फरायनो हागोन। आं बेखौ स्क्रिन खेबनानैहाय होनोसै लास्टआवहाय। फार्स्ट सेकेन्ड, नैबे गोजौनि फार्स्ट ओमफ्राय सेकेन्ड आं होजोबगोन। एसेनोसै, गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।